नै जों दा खैजोमा हानो थांगासिनो दङ नै बाल्टिं लागासिनो दङ नै आं मना लादो खासि लादो सिङावहा नै बिथाङा आलि प्रडाक्सन बिथाङा रबिन्द्र ब्रह्म बिथाङा नै चेनेल खुलिनाय दङ इउटुबार बिथाङाबो नै थांगासिनो दङ दान्दा लाना जोंजों लोगोसे दान्दिसे सम नै थांगासिनो दङ दायो नोंथांमोना नुनो मोनगोन खैजोमाखौ दा माबोरै हानो नागिरना मोनाखै जोङो नै बिथाङा फैगासिनो दङ नै बिथाङाबो भिडिअ खालामगासिनो दङ नै नै जा बिथांमोना बिसोरो खैजोमा हाननो नामायदों नै सारा जा इउटुबारसो बियो जा सारा मोजाङै नायना ला लाजिदो बिथाङा इउटुबार होननायखाय नाथाय बि सासेया जंगागाथार नै बि सासेया मबाइल थुबाय थांदों गोदान इउटुबार बियो बिनि चेनेलानो जाबाय दिदोम दैमारि नामा नाम मोननो नाथाय आं बावगारलांबाय नामखौ सानखौबो बिराद गोदोर इउटुबारा बिराद गोदोर बियो मानसिया नै बि सानिया नै नाथाय बि सासेया इउटुबार फिसा थाबा बेनिखायनो देखायना नायाखै नै बिथाङा आरो माइ मोजां मिनिना हो बिथाङा बिराद सरि दोंनिया नाथाय बि सासेया लाजिनाय बायदि मोननानै थाबाय थादों आवगायदों गोजोनाबा थुखांस्रांदो हानो थाङाखै मा खालामबा जागोन बिथांजों आं बुंबानो जाबाय बिथाङा जाबाय बिराद डेन्जार मानसि इउटुबार बिराद चेनेल खेवनाय दङ नाथाय बियो बुंनो रोङा हासिगासिनो होननानै दे जाथ'बायना बिथांमोन आंखौ माइ नायना लांनाय बिथांमोन चेनेलफोरखौ माइ गिदिर गिदिर खालामना होबानो जाबाय बिथांमोननिखौ नाथाय लबरसो दावगावग्रा जाबाय दे रबिन्द्र ब्रह्मआ नाथाय मा खालामनो नै सासेया सिगाङाव मोनहैग्रोबाय देखायहरनो हागोन आं ओइथिं नाहरबानो जाबाय हनै नाथाय दा बियो खैजोमा बाहा नायदो दा बोरै दोंना गैया नायनोसै दोङो होनना बुंदो नाथाय बिथाङा नायनोसै दायो माबोरै दोंना गैया नै बिथाङा जोंहा नायगिरग्रा मास्टरा देखायबानो जाबाय नै इलाय बिथाङा नै मोजां नाय बिथां होबाय नै आरो नोंनिया मा चेनेलमोन मा मुंमोन चेनेलनि नामा बिदि बुंबानो जाबाय हेलौ बिदि बुंबानो जाबाय हेलौ गाइसमि मा जागोनलै दिनै खैजोमाखौनो मोनाबा आं गिदिंबाय थानांगौ गिदिं खैजोमाखौ मोना नै बाल्टियानो खालि बाल्टिं थाखायाबो बैसागुनि खैजोमा खनसे जानो नामायदोंमोन गैया जुमायदो जो लोंनो लुबैदोंमोन गैथारा बाहाखैनो मोनालै दोङोमोन दोंनायालाय हेलौ गाइस नै खैजोमाखौ मोनबाय मोननाया ओमफ्राय बोरै दोंना गैया नायनो नागिरदों जोङो नै हाननो नागिरदों बैनो खैजोमाया नोंथांमोना नुगासिनो दङ बैनो ओइनो गय खाथियाव नै दान्दाया मोनहैसिगोन खैजोमा बाहा खाथियाव नै माया नै बिथाङा हानगासिनो दङ नै बिथाङानो जाहैबाय हानगोन बिदि हायो होनहरब्रा नोंथां बिदियानो गैयादांलै खैजोमाया हान नोंथां ओइ र' बिदि दङ र' हेलौ गाइस नै खैजोमाया मोनबाय जोङो बासिगासिनो दङ नै बिथांमोनाबो नै खैजोमा देखायना बेनो जाबाय खैजोमा बेनो जाबाय बर' हारिनि खैजोमा दा जोङो न'आव मोनफैबाय दायो जोङो नै आरो ससे बारा गोजान गैला नै मोनफैबाय न'आवहा नै जाहा रबिन्द्र ब्रह्म सारनि इउटुब चेनेल दङ थांनानै नायबानो जाबाय नै न'आव मोनफैबाय आं देखायहरनो हागोन ससे नै न'आव मोनफैबाय सासेया बिराद गान लुगैथारदो दिदोम दैमारिया नै नाथाय मा खालामनो उपाय गैया मोजां रोजाब नोंथां नै दा सारा एखंबाय थादो नै दा न'आव मोनफैबाय नै देखायहरनो हागोन आं माहाय नै जाहा आबौनि गार' बागानखौ नायनोबा नै आं देखायना होनो हागोन बेलाय मोजाङै नायबानो जाबाय नै माबोरै जादों नायबानो जाबाय मोजांथार जादों नै नुबाय दा नोंथांमोना नै फैलायबाय बिथाङा मोनफैबाय बारा गोदान गैला नै